बे समाव स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर बाजाराव मिरर मुंनि गोदान बिउटि पार्लार एन्ड ट्रेनिं सेन्टार बेखेवदों। बे बिउटि पार्लार एन्ड ट्रेनिं सेन्टारखौ खुलिनायनि गाहाय थांखिया जाबाय गोबांथार बेबायदि हाबाफारिखौ सोलोंनो गोसो थानाय लाइमोनफोरा ओनसोलाव सोलोंग्रा जायगा गैयिनि थाखाय आरो लोगोसेनो गोजानावबो थांना सोलोंहैनायाव माखासे जेंना नुजाथिनायलाय सोलोंनो खाबु मोनि जानानैनो थानो गोनां जायो। बेखायनो बैसोरबादि लाइमोनफोरनि फारसे नोजोर बोहरनानै बे ट्रेनिं सेन्टारखौ खुलिनाय जादों होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बेवहाय ट्रेडिं, हेड मेसाज बायदि बायदि गोबांथार बिथिंनि फारसे फोरोंथाय होनाय जागोन होननाबो फोरमायदों। जगाजगनि थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव रायज्लायहरनो हागोन 8473001299। बेनि गेजेरजों गिबियावनो आं खुलुमनाय जासिहरग्रोबाय रायजो राजानिसिम। थारैनो आं बिराद मोजां मोनदों बा गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोंनि दिनाव बा जोंनि एजाव बेबायदि जोंनि नियरेस्ट एरियाफ्राव जानो थाङाखैमोन। बेनि थाखाय जोंनि मानसिफ्रा डेभेलप खालामनो हायाखैमोन। दा जोङो नुबाय जे माने डेभेलपनि लोगो लोगो गासिबो माने जों मोननांगौ बेखौ जों मोनगासिनो दं। आरो दिनैबो बेयाव जोंनि जे मोनसे अनुस्थान खुलिदों, बे खुलिनायखौ आं बिराद मोजां मोनदों। मानो होनबा बिनि थ्रुयै जोंनि फैगासिनो दं नेक्स्ट जेनेरेसनफ्रा बिथांमोनखौ सोलोंनानै बिथांमोननि आखुखौ नुनानै बिथांमोनाबो गाव गावनि थांनानै थानायनि जि राहा बेखौ लानो हागोन आंना मिजिंथियो। बेनिखायनो आं इसोरनि खाथियाव मावनाय खाथियाव बेखौनो आरज गाबो जे बे खालि खुलिनायल' नङा, बे आराम्भल' नङा, अपेनिं नङा, बे जाहाथे सिरस्थाय जानानै थायो आरो सोलिबाय थायो बेखौनो आं मिजिंथियो। आङो बारा गोबावखौ बुंला, मोजां, आं बिराद मोजां मोनदों, आं बिराद खुसि मोनदों। आरो इयुनावबो बेबायदिनो बिथांमोना गुबुनखौ एडभाइस होनानै फोरोंनानै जाहाथे बेबायदि दैदेनलाङो बेखौनो आं मिजिंथिबाय आरो सोंदों माने दैदेनगिरि बिथांमोनाव बेयाव माने फोरोंथायबो होनो थांगासिनो दं। मानोबा मोजां खोथा, माने खालि गोजानाव थांनानैल' सोलोंनाया बयनिबो थाखाय सुबिदा नङा। जुदि बेयावनो खाथियावनो बेयावनो जुदि सान्तिपुर बायदि जायगायावनो जुदि सोलोंनो हायोब्ला बा ट्रेनिंफोरखौ लानो हायोबा होमबा माने बिथांमोनाबो ट्रेनिं लाखांनानै अबेबा जायगायाव गाव गावनि एरियायाव थांनानै बेबायदिनो खुलिहैनानै बा जे जानांगौ खोथा बा जानांगौ खाबु बेखौ लानो हायो। आं बेखौनो मिजिंथिदों आरोखि। नैबे पार्लार खुलिनायनि थांखिया जाबाय आंनि बियादै बा जों सानैजोंनो माने जों बेखौ पार्लारखौ जाहाथे मोजाङै मोजां सोलियो बा खाथिनि रायजो राजाफोर सान्तिपुर एरियानिया बा जोंखौ सहाय होयो, जोंनि बे बिजनेसा मोजाङै मोजां सोलिलाङो। आरो बे माखासे जेन'बा फरायनानै सोरबाफोर ओरैनो थानाय सोरबाफोर पार्लार सोलोंनो गोसोबा बेफोराव सोलोंफैनो हागोन, जों बेखौबो माने मिजिंथियो। आरो सब फेसिलिटियानो दङ बाहायथ', ओरैनो हेयार थ्रेडिं बा बिदिनो फुट मासाज, फेस वास बिसोरो गासैबो दंजोबो। सब फेसिलिटियानो दंजोबो। दाथ' ओरैनो स्टार्टिं फिसा ट्रेनिं सेन्टार खालामनाय जागोन। जायगाया सान्तिपुर इउक' ब्रान्स दङ, बे खाथियावनो। कन्टेक्ट नाम्बार होगोन, कन्टेक्ट खालामनानैबो फैनो हागोन। आरो बाहायनो जायगायावनोखा नालाय थ' लोगो। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाय होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिस बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design, impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.